Hello everyone, जों दिनै क्लास 10 नि मैथ्स नि सोंथि एक्सरसाइज 5.1 नि नैबे 4 नम्बर क्वेश्चंस नि 8 निफ्राय जेसेबां क्वेश्चंस दं जों बेखौ सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअआव नोंसोरनो बे 4 नम्बर निनो जेसेबां क्वेश्चंस दंमोन 1 निफ्राय लानानै गासै नैबे 7 नम्बरसिम आं सल्व खालामनानै होजोबबाय। जुदि नोंसोर बेखौ नुवाखैब्ला बे भिडिअखौ नायनोब्ला बे भिडिअनि डिस्क्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन, बेवहाय थांनानै थुनानै नायहैबानो जाबाय, नङाब्ला नैबे खनानि कार्डआव दांनानै नायहैनो हागोन। बेखौ नायग्रोथार, होमब्लासो नोंसोरो दिनैनि बे भिडिअखौ मोजां बुजिगोन। लोगोसे बे मोनसे भिडिअआ जाहैबाय बर' स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय, इंलिश मिडियामाव फरायनायानो जा बर' मिडियामाव फरायनायानो जा, मोन्नैबो मिडियामाव फरायनाय स्टुडेन्ट्सफोरा नायनानै सोलोंना लानो हागोन। ओंखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलां, आरो नोंथाङा जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे गोदान गोदान लेटेस्ट आपडेट नोंथांनियाव थाब थाब थाङो। होमबा नायलांदो जोङो दिनै 8 खौ बोरै सल्व खालामगोन। स' बे जाहैबाय जोंहा पार्ट 3 भिडिअ'। पार्ट 3 भिडिअ' जोंहा नै 8आव मा दङ नायग्रो, -1/2 -1/2 -1/2 -1/2। जों बेखौ गिबियावनो लिरना लाग्रोबाय नै। दानिया मा खालाम नोङो, बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम, अके, बिनिफ्राय बेखौ मा खालामनो थाखाय, डि दिहुननो थाखाय। डि माने मा? कमन डिफारेन्स, आगोसार फारागथि, अके। स' डि दिहुननो थाखाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबानो जाबाय। -1/2 निफ्राय सोरखौ माइनास खालामनांगौ, नैबे -1/2 खौ। होमबा मा जागोन, -1/2 माइनासजों माइनास ब्रेकेट बोखारबा प्लास जासिगोन नै, अके। होमबा जोंहा मा मोनगोन बेखौलाय, बेहा मा जाबाय -1/2, नैबेहा जाबाय +1/2। बिसोर सानैजों मा जासिगोन, बुलायलायसिगोन। बुलायलायबा सानैबो थैसिगोन, समान समान नालाय, अके। बे माइनासजों प्लासजों माइनास जालायनानै 0 जाबाय। स' फार्स्टआव जोङो डि खौ मा मोनबाय, 0। बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनानै जों डि खौ बेसेबां मोनदों, 0 मोनदों। आरो नैबाव आरो दिहुनबावनि जोङो, बिनिफ्राय बेखौ माइनास खालामदोलाय दाना, अके। बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम। होमबा नोङो नुहुरखाबाय जे बेयावबो जों मा मोनखागोन, 0। मानो होनबा एखे गोजाना, बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा जेरै 0 मोनदों, बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो जों 0 मोनखागोन। ओंखायनो जों दायो बावहाय डाइरेक्ट मा लिरनो हायो, 0 लिरनो हायो, अके। आरो खननैसिम नायनायाव जोङो 0 0 मोनबाय, आरो बेनिफ्राय बेखौबो खनसे नायबाव, एखे ओंखारदोंबा खनथामसिम नायबानो जाबाय, हा। बिनिफ्राय बेखौ नायब्लाबो नोंहा मा मोनखागोन, माइनास खालामबाबो एखे गोजाखा नालाय, हो। बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो नों 0खौनो मोनखागोन। होमबा नों डाइरेक्ट मा लिरनो हाखायो बावहाय, 0। स' नुबाय नों, बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननायाबो 0, बेखौ माइनास खालामनांगौब्लाबो 0, बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननायाबो 0। माने डिया जेरावबो एखे, आगोसार फारागथिया जेरावबो एखे। जेब्ला आगोसार फारागथिया जेरावबो एखे जायो, खेनसे खेननै खेनथामसिम माइनास खालामनायाव जेब्ला जोंहा डिया एखेजों ओंखारो, अब्ला जोङो बेबायदि फारिथिखौ, बेबायदि सिरिसखौ जों मा होनना बुङो, एपि होननानै बुंनाय जायो, अके। मा होनना बुंनाय जायो, गोसोआव लाखि, एपि। ओंखायनो जों लिरगोन देयरफर बियो मोनसे एपि। एपि माने एरिथमेटिक प्रग्रेसन, अके। सिगांनि भिडिअखौ नायोब्लानो नोंसोर बुजिगोन। इंलिश मिडियामफोरना लिरबानो जाबाय, इट इज एन एपि। बास। नाथाय आरोबाव जोंखौ मा दिहुननो थिनबावदों, मोनथामनि बारा बिदाबफोर लिरबावनो होदों, मोनथामनि बारा। वी हैव टू राइट 3 more terms, okay. You see in these questions, write 3 more terms. नुदोंना? स' बावहाय आरोबाव मोनथाम जोंखौ टार्म्स दिहुननो थिनबावदों, बिदाब दिहुननो थिनदों। बे मा जागोन, जों रोखायै बुंनो हायो बावहाय मोनथामबो मा जागोन, -1/2 -1/2 -1/2 -1/2। मानो होनबा गासिबो जोंहा मा जालांबाय थादों, -1/2 -1/2 -1/2 -1/2, अके। जेब्लासिम बे मोनसे एपिआ बेबायदि एखे फैबाय थादों, होनबाथाय सानना लाखा गासिबो बेनो थांबाय थागोन। गोसोआव लाखि बे बाथ्राखौ। देयरफर मोनथाम बिदाबा 3, इंलिश मिडियामफोरना more terms are मा जागोन, -1/2 -1/2 -1/2। बेनो थांबाय थागोन बियो, अके। बेनो थांबाय थागोन। जों बेखौ फर्मुला बाहायनानै दिरुनलायनो गोनांथि गैया, खारन जों बेखौ मिथिखानाय। बेबायदि जुदि मिथिखानायब्ला डाइरेक्ट लिरना होबानो जाबाय, मोनथाम बिदाबा बेबायदि जागोन, अके। जों नेक्स्ट कुइसनाव थांसै।
स' जोंहा नै 9 नाम्बारनि कुवेसन्सआ बिदि जों बेखौ AP नंगौना नङा जों नायनोसै बेखौबो AP नंगौना नायनो थाखाय नोङो नैबे बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम बिनिफ्राय बेखौ अके 3 निफ्राय 1 खौ माइनास खालाम बेसे मोनगोन नोङो 2 मोनगोन नोङो अगेन 9 निफ्राय 3 खौ माइनास खालाम बेसे मोनगोन नोङो 6 मोनगोन नोङो बिनिफ्राय बेखौ गोसोआव लाखि होमबा नोङो नुबाय D आ एखे जायाखै अके एखे जायाखैबाथाय सानखादो बियो मा नङा AP नङा एरिथमेटिक प्रग्रेसन नङा बियो ओंखायनो नों लिरदो देयरफर बियो AP नङा इंलिश मिडियामफोरना लिरदो इट इज नट एन AP आं सानो क्लियार जाबाय जेब्ला D आ एखे ओंखारा सेम ओंखारा when the value of D is not same okay then this is not AP गोसोआव लाखि एखे ओंखारबासो खनथामसिम दिहुननो हायो जोङो खनथामसिम दिहुननायाव एखे ओंखारबाथाय गोसोआव लाखिखा बेयो AP स' नेक्स्ट कुवेसनाव थांसै स' नेक्स्ट कुवेसन्सआव दङ जोंहा बिदाबफोरा A 2A 3A आरो 4A डट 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 बेबायदिनो जों बेयावबो D दिहुनगोन 2A निफ्राय A खौ माइनास खालाम 2A निफ्राय A खौ माइनास खालाम बेसे मोनगोन नाय बेनिफ्राय 3A निफ्राय 2A खौ माइनास खालाम आरोबाव 4A निफ्राय 3A खौ माइनास खालाम बुजिदोंना बिनिफ्राय बेखौ अके मोननै A होननाय जादों 2A माने ट्वाइस A माने मोननै A आनो मोननै A माने अनलि मोनसेल' मोननै A निफ्राय मोनसे A थाङोब्ला मा थागोन मोनसे A थाबावगोन ना मोनथाम A निफ्राय मोननै A थाङोब्ला मोनबेसे A थाबावगोन मोनसे A थाबावगोन मोनब्रै A निफ्राय मोनथाम A थाङोब्ला मोनबेसे थाबावगोन मोनसे A होमबा A जोंहा खनथामावबो एखे ओंखारबाय अके जायखौ जोङो कमन डिफारेन्स होनना बुङो D बियो जोंहा खनथामसिमावबो जिहेतु एखे ओंखारबाय ओंखायनो बियो मोनसे मा AP देयरफर स' लिरदो बियो मोनसे AP इट इज एन AP अके आई थिंक इट इज क्लियर दानिया जोङो मा खालामबावगोन मोनथाम बिदाब आरोबाव दिहुनबावनो होदों जोंखौ मोनथाम माने 4Aनि उनाव मोनसे मोननै मोनथाम जों बेबायदि बिदाब दिहुननांगौ अके सेथि नैथि थामथि ब्रैथि जों माखौ दिहुननांगौ बाथि द'थि स्निथि अके 6 7 एन्ड 5th 6th एन्ड 7 बे टार्म्सखौ दिहुननांगौ होमबा नों फर्मुला बाहायालासिनो आरामसे दिहुननो हायो किसुमाननि टार्म्सफोरखौ नों एसेल' नोजोर खालामनाय एनिफ्राय मा जादों 2A जादों नङा होमबा 2A निफ्राय मा फैदों 3A फैदों 3A निफ्राय मा फैदों 4A होमबा मा फैगोन बावलाय 5A 6A 7A फैयोना फैया अके ओंखायनो डाइरेक्ट नैबाव लिरखानोसै देयरफर गुबुन मोनथाम अके मोनथाम बिदाबफोरा जागोन अके 3 more terms are मा जागोन 5A 6A 7A अके बे मोनथामखौ जोंखौ दिहुननो होबावदोंमोन 5A 6A 7A बेबायदि जागोन आरो जों नुहुरखाबाय अलरेडि नङा होमबा नुहुरखानासो जों बेखौ लिरनो हादों गोसोआव लाखि स' दानिया दङ 11 नाम्बारनि कुवेसन्स 11 नाम्बारनि कुवेसन्सआवबो बिदिनो D दिहुनदो A स्कुवेरनिफ्राय A खौ माइनास खालाम A स्कुवेरनिफ्राय A खौ माइनास खालामनो जों डाइरेक्ट हाया मानो होनबा बेहा स्कुवेर गोनां बेहा स्कुवेर गैयि स्कुवेर गोनांजों स्कुवेर गैयिजों मालाबाबो माइनास खालामलायनो हाया गोसोआव लाखिखा होमबा बेयाव मा खालाम नोङो बेखौ मोनसे खामानि मावनो हायो मा खामानि मावनो हायो बिसोर मोननैनिफ्राय कमन लानो हायो मोनसे कमन लाबा बाहेराव A मोनसे कमन लायोबा सिङाव माबा थागोन मोनसे A आरो -1 थागोन ना A जों A सानजाबोबा A स्कुवेर A जों 1 जों सानजाबोबा A अके दानिया जों सेकेन्ड टाइम दिहुननि बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम A किउबनिफ्राय A स्कुवेरखौ फार्स्टनिफ्राय सेकेन्डखौ थार्डनिफ्राय सेकेन्डखौ माइनास खालामलांबाय था अके होमबा बावबो A मोनथाम दं बावहाय A मोननै दं जों बेखौ मा खालाम बावहाय A मोननै कमन लाना हो होमबा सिङाव मोनसे A थाबावगोन बावहाय मोनसे 1 थागोन A स्कुवेरजों A जों माल्टिप्लाइ खालामबा A किउब मोनगोन A स्कुवेरजों 1 जों माल्टिप्लाइ खालामबा A स्कुवेर मोनगोन क्लियार होमबा नों नुबाय D आ बेजों एखे जायाखै नङा होमबा बेवहाय मोनदों A -1 बावहाय मोनदों A स्कुवेर A -1 खेननैसिम दिहुननायावनो नोंहा D नि भेलुखौ एखे मोनखायासै ओंखायनो नों डाइरेक्ट लिरदो बियो मोनसे AP नङा अके बियो मा नङा AP नङा it is not an AP I think it is clear now okay so next question number 12 आव नाय
बेयावबो जों d नि भेलुखौ बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना दिहुनगोन रुट 8 निफ्राय रुट अभार 2 खौ माइनास खालामगोन बेबायदिनो जोङो मा खालामगोन रुट 18 निफ्राय रुट अभार 8 खौ माइनास खालामगोन आरो बेबायदिनो रुट अभार 32 निफ्राय रुट अभार 18 खौ माइनास खालामगोन जों अके बिनिफ्राय बेखौ बिनिफ्राय बेखौ बिनिफ्राय बेखौ जों खनथाम नायनोसै जुदि जों खननै सिबाङाव दिहुननायाव जों d नि भेलुखौ एखे मोनाबा जों बेखौ दिहुनलायाबाबो जेबो नङा होमबा नाय रुट अभार 8 निफ्राय रुट अभार 2 खौ माइनास खालामनो हायोना हायोना हाया कम अन हायो मानो हायो नाय आं नोंसोरनो खिन्थानि रुट अभार 8 खौ जों मा लिरनो हायो 2 स्क्वायर इनटु 2 लिरनो हायो गोसोआव लाखि 2 स्क्वायर इनटु 2 लिरनो हायो 2 स्क्वायर माने 4 इनटु 2 8 नङा होमबा बेबायदि जेब्ला रुट अभारनि सिङाव माल्टिप्लाइ जानानै सानजाब जानानै अनजिमाफोरा थायो नाम्बार्सफ्रा थायो अब्ला जों रुट अभारखौ एक्सट्रा खालामनो हायो नै गोसोआव लाखि बेबायदि एक्सट्रा खालामनो हायो क्लास 9 आव मोनबोनाय फर्मुला अके नैबे रुट अभार ए बी इकुवेल टु मा रुट अभार ए इनटु रुट अभार बी ए जों बी जों जुदि माल्टिप्लाइ जाना दंब्ला जों बेबायदि एक्सट्रा खालामनो हायो जों बे फर्मुलाखौ बावहाय बाहायबाय होमबा नायदो जोंहा स्क्वेरजों रुटजों दानजालायगोन स्क्वेरजों रुटजों जेब्लाबो दानजालायो स्क्वेरजों रुटजों दानजालायोबा बाय 2 ल' थासिगोन बेनिफ्राय 2 जों रुट 2 जों जोङो मा लिरगोन 2 रुट 2 गुसुङै गोसोआव लाखि 2 स्क्वेर माने 2 ल' थाबाय 2 जों रुट 2 जों माल्टिप्लाइ जाबा 2 रुट 2 खौनो मोनफिनगोन जों अके होमबा मोननै रुट 2 निफ्राय मोनसे रुट 2 खौ माइनास खालामदो दानख'दो 2 रुट 2 माने मोननै रुट 2 दङ बेवहाय जेबो गैया माने 1 रुट 2 दङ मोनसे रुट 2 दङ होमबा मोननै रुट 2 निफ्राय मोनसे रुट 2 थांबा मोनसे रुट 2 थाबावगोन मोनसेखौ जों लिरलायलायला बेबायदिनो बेयावबो रुट अभार 18 खौ जों मा लिरनो हायो 9 इनटु 2 9 इनटु 2 बेसेबां जायो 18 नङा होमबा रुट अभार 8 अके एक मिनिट अके या जागोन बियो रुट अभार 8 खौ जों मा लिरनो हायो रुट अभार 8 खौ जों मा लिरनो हायो नै रुट अभार 8 खौ जों मा खालामनो हादों नै बानायै मा मोनदों 2 रुट 2 मोनदों ना होमबा जों नैबे रुट अभारनि जायगायाव जों मा लिरनो हायो 2 रुट अभार 2 लिरनो हायो गोसोआव लाखि 2 रुट अभार 8 खौ जोङो सिम्प्लिफाइ खालामै नै बे रुट 2 आथ' रुट 2 खानै फैबायनो थादों खिन्थु नैबे रुट अभार 8 खौ नों सिम्प्लिफाइ खालामनानै मा मोन्दोंमोन नायलाय नै 2 रुट 2 मोनाखै होमबा ओंखायनो बे रुट अभार 8 नि जायगायाव आं मा लिरबाय 2 रुट अभार 2 लिरबाय होमब्ला मा जागोन 9 खौ जों मा लिरनो हायो अके 9 माने जोंहा मा स्क्वायर 3 स्क्वायर नङा होमबा 3 स्क्वायर 3 इनटु 3 होमबा बे रुट अभारा 3 स्क्वायरनिबो आरो रुट 2 निबो होमबा मा जागोन स्क्वायरजों रुटजों दानजालायबा 3 रुट 2 2 रुट 2 3 जों रुट 2 जों माल्टिप्लाइ खालामबा 3 रुट 2 होमबा मोनथाम रुट 2 निफ्राय मोननै रुट 2 खौ गारहरनांगौ 3 रुट 2 माने मोनथाम रुट 2 2 रुट 2 माने मोननै रुट 2 मोनथाम रुट 2 निफ्राय मोननै रुट 2 थांबा मोनसे रुट 2 थागोन नङा होमबा अके बेवहाय जिहेतु जोंहा रुट 2 एखे ओंखारबाय थिग बिदिनो बेयावबो जोङो दिहुननांसिगोन खननैसिम एखे ओंखारबाय नालाय स' नाय रुट अभार 32 आरो रुट अभार 18 रुट अभार 18 खौथ' नोङो मा लिरनो हाखासिगोन नै रुट अभार 18 खौ मा लिरनो हादों बानायै 3 रुट 2 लिरनो हादों होमबा जों बेवहाय मा लिरनो हासिगोन रुट अभार 2 नि जायगायाव रुट अभार 18 खौ बानायनानै जिहेतु जों 3 रुट 2 मोन्दों ओंखायनो रुट अभार 18 नि जायगायाव आं डाइरेक्ट 3 रुट 2 लिरखाबाय जिहेतु जों मोनखायो होमबा रुट अभार 32 खौ जों मा खालामनो हायो नाय जोङो जेब्ला 16 जों 2 जों माल्टिप्लाइ खालामगोन 32 मोनो जोङो होमबा ओंखायनो जों मा 16 खौ मा लिरनो हायो 4 स्क्वायर लिरनो हायो 4 स्क्वायर माने 16 इनटु 2 माने 32 राइट होमबा मा खालामनो हायो बेखौबो फर्मुलायै मथे बोखावदो 4 स्क्वायर आरो रुट अभार 2 बे रुट अभारा 4 स्क्वायरनिबो आरो रुट 2 निबो नै जोबोद गोरलै स्क्वायरजों रुटजों दानजाबाय 4 ल' थाबाय 4 जों रुट 2 जों माल्टिप्लाइ खालामबा 4 रुट 2 नै होमबा बेयावबो जों मा मोनगोन रुट अभार 2 खौनो मोनगोन स' जेरावबो जोंहा जिहेतु रुट 2 ओंखारहैदों बिनिखायनो जों नैबाव लिरगोन डिआ खेनथामावबो जिहेतु समान जाबाय ओंखायनो जों मा लिरगोन बेयो मोनसे एपि इट इज एन बेयो मोनसे एपि इट इज एन एपि दानिया जोंखौ मोनथाम आरोबाव बिदाब दिहुननो थिनदों देरफर मोनथाम बिदाबफोरा 3 more terms we have to find 3 more terms okay
3 more terms मा जागोन नाय नोंहा मा जादोंमोन रुट अभार 2 रुट अभार 8 रुट अभार 18 रुट अभार 32 जाबोबाय थादोंमोन नङा होमबा नायलां दा नोंहा बहाय मोनथाम टार्म्स दिहुननो थाखाय नोंहा एसे प्रब्लेम जाना फैगोन डाइरेक्ट लिरोब्ला ओंखायनो बहाय फर्मुला बाहायदो जेराव माने नों इजिलि दिहुननाया बाव फर्मुला इउज खालामबानो जाबाय राइट स' फर्मुलाया मामोन बिदाब दिहुननाय फर्मुलाया जेब्लाबो गोसोआव लाखि बियो मा टार्म्स सेथि बेखौ नैथि बेखौ थामथि बेखौ ब्रैथि होनना बुङो इट इज कल्ड फार्स्ट एन्ड इट इज कल्ड सेकेन्ड इट इज कल्ड थार्ड इट इज कल्ड फोर्थ जों मा दिहुननांगौ बाथि द'थि स्निथि वी हेभ टु फाइन्ड फिफ्थ सिक्स्थ एन्ड सेभेन टार्म्स बाथि टार्म्सखौ माजों लिरनाय जायो गोसोआव लाखि नै A5 जों लिरनाय जायो A5 माने बाथि टार्म्स बाथि बिदाब सेथि नैथि थामथि ब्रैथि नङा होमबा जों बाथि दिहुननांगौ बाथिखौ जों A5 जों दिहुननाय जायो आरो द'थिखौ गोसोआव लाखि A6 जों दिहुननाय जायो आरो स्निथिखौ A7 जों दिहुननाय जायो बेनिफ्राय दानिया फर्मुला फैसिगोन फर्मुलाया मामोन A प्लास 5 नि मोनसे कमप्लिट 4D A प्लास 6 नि मोनसे कमप्लिट 5D A प्लास 7 नि मोनसे कमप्लिट 6D बेबायदिनो जालांबाय थागोन आरो फर्मुलाया बे 5 बा बेयाव 4 जागोन बाव 6 बा बाव 5 जागोन बाव 7 बा बाव अके बुजिबायना बयबो बे रोखोमनि आरो फर्मुलाया जुदि A8 बा बावहाय मा जागोन 7 फैगोन नैबे 6 नि जायगायाव बे बाथि द'थि स्निथि टार्म्स होननाय जादों माने फिफ्थ सिक्स्थ एन्ड सेभेन टार्म्स अके स' A माने गिबि बिदाबखौ होनना बुङो A माने गिबि बिदाब फार्स्ट टार्मा जोंहा बेसेबां रुट अभार 2 नै बे फार्स्ट टार्मखौ जों A जों दिहुननाय जायो गोसोआव लाखि बेनिफ्राय D माने नै D खौथ' जों मोनखाबाय रुट अभार 2 नङा होमबा 4 आ 4 D आव जों मा होदो रुट अभार 2 बेयावबो बिदिनो A आ रुट अभार 2 5 आ 5 D नि जायगायाव जों बेसे मोन्दोंमोन रुट अभार 2 बेयावबो बिदिनो A आ रुट अभार 2 बेनिफ्राय 6 आ 6 D नि जायगायाव जों बेसे मोन्दोंमोन रुट अभार 2 स' नायदो मा जागोन बियो रुट अभार 2 आ रुट अभार 2 बे ब्रेकेट बोखारबा मा जागोन माल्टिप्लाइ जानानै 4 रुट 2 जागोन बे ब्रेकेट बोखारबा माल्टिप्लाइ जानानै 5 रुट 2 जागोन बेनाबो ब्रेकेट बोखारबा मा जागोन 6 रुट 2 जागोन बिसोर मोननैजों प्लास खालामनो हायो अबभियासलि मानो होनबा बेबो रुट अभार 2 गोनां बेहाबो रुट अभार 2 गोनां एखे जाथिनि बिसोरो होमबा बाव मोनब्रै रुट 2 दं बाव मोनसे रुट 2 दं बाव 1 दं दै होमबा मोनबेसे रुट 2 जागोन प्लास खालामबा मोनबा रुट 2 जागोन बेयाव मोनसे रुट 2 दं बाव मोनबा रुट 2 दं प्लास खालामनानै 6था रुट 2 जागोन बेयाव 6था रुट 2 दं आरो बाव मोनसे रुट 2 दं गासै प्लास खालामनानै 7 रुट 2 जागोन स' बेखिनियानो आरो बेखिनि मोनथामखौ जोंखौ दिहुननो होदोंमोन गोरलैथ' नङा होमबा जोबोद गोरलै भेरि भेरि इजि आरो जुदि नों बेवहाय दोनाबा एन्सारखौ नोङो नैबे बायदियावबो दोननो हायो जेरै बाव बारायलांबाय थादोंना बे रोखोमनि माने बाहेराव गैयि खालामनो हायो बाहेराव गैयि खालामनोबा मा जागोन जेब्ला नैबे 5खौ जोङो ब्रेकेट रुट अभारनि सिङाव लाङो अब्ला मा जायो स्कुवेर जाहैयो गोसोआव लाखि दे मा जाहैयो स्कुवेर जायो जों बेखौ बिदि लिरनो हायो 5 स्कुवेर रुट अभार 2 खौ जों बिदि लिरनो हायो नाय आं मानो खिन्थादोंमोन नोंसोरनो 5 स्कुवेर इन्टु 2 नङा होमबा बे रुट अभारा 5 स्कुवेरनिबो आरो सोरनिबो 2निबो नङा होमबा स्कुवेरजों रुटजों दानजालायनानै मा मोन्दों जोङो 5 रुट 2 मोन्दों नङा होमबा ओंखायनो बै 5 रुट 2 खौ जों मा लिरनो हायो 5 स्कुवेर इन्टु 2 बो लिरनो हायो गोसोआव लाखि 5 स्कुवेर इन्टु 2 बो लिरनो हायो होमबा बे 5 खौ सिङाव लांबा मा जायो स्कुवेर जायो गोसोआव लाखि रुटनि सिङाव थांबा बे उल्टा होमबा 5 स्कुवेर माने 25 इन्टु 2 बेसेबां जायो 50 होमबा रुट अभार 50 जायो जोंहा एन्सारा रुट अभार 50 आवबो दोननो हागोन नोङो गोसोब्ला आरो बेखौबो नोङो गोसोब्ला बे 6 खौ जुदि रुट अभारनि सिङाव लाङो होमबा 2 जों माल्टिप्लाइ जाहैनानै बियो 6 स्कुवेर जाहैगोन गोसोआव लाखि जायनाखि रुट अभारनि बाहेरायाव दङ होमबा मा जागोन 36 इन्टु 2 जोंहा बेसे मोनो बियो बे एन्सारा 72 जाहैगोन रुट अभार 72 थिग बेखौबो बिदिनो खालामनो हायो 7 स्कुवेर इन्टु 2 जोंहा बेसे जायो जों बेसेबां मोनगोन रुट अभार 98 स' बेखिनियानो नों एन्सारखौ बेवहायनो दोननो हायो बेयाव दोननोबो हायो नोंनि गोसो स' उननि भिडिअ लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामनानै हो अके थेंक इउ